Đang जानसै नै đang जानसै मेवाइ गोखै एम्बु बाथोन नै जाबाय नाजों सिब्रु आलु संनायमोन दायो जानसै दायो आं जाखाबायनो नायाबो नै बिराद गिदिरखा नायाबो bathon mana kena ya yang जाखांबाय yang जाखांबाय गिबियावनो आं नोंथांमोनखौ बुंनो नागिरो जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब आरो शेयार लाइक खालामथार दासिमबो आंनि चेनेला साबसक्राइबा बिराद खमथि जाना दं नोंथांमोना जेसेबां हायो साबसक्राइब खालामाब्ला जानाय लोंनाय बेरायनाय नोंथांमोना हानायमानि लाबोबाय थानो नाजागोन बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लास्टनिखौ नायलाय साउन्ड